लोगोफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर जों बयनिबो गोसोआव थामहिनबा नोंथांमोननि गोसोआवबो बे मोनसे सोंथिया जाखांफैयो जानो हागौ जे बिमा कालि बे बिमा कालिनि फुजाखौ जों जोंनि न'खराव होनो हायो ना हाया? जेरै जों बिमा लक्ष्मी एबा गुबुन गुबुन देवी देवतानि फुजाखौ न'आवनो बावनाय जायो। नाथाय बे बिमा कालिखौ जों न'आव फुजिनो नांगौ ना नाङा बेनि सोमोन्दै आं गोबां गिदिर पण्डितफोरा बुंलांनाय बायदियै नोंथांमोननो सुंद'यैब्लाबो एक्सप्लेन खालामना होनो नाजागोन। बे गियानि गेदेमा सुबुंफोरनि बे बिमा कालिनि सोमोन्दै बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो एसेब्लाबो मिथिनो लुबैयोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां, जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर नोंथांमोनाबो खायसेया साननो हागौ बिमा कालिया सोर होनना। बिमा कालिया जादों बिमा दुर्गा एबा बिमा गौरी अर्थात इसोर शिबनि बिसि बिमा पार्बतीयानो आरोना। असुरफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय एबा इनाय उदखारिखौ फोजोबस्रांनो थाखायनो बिमा दुर्गा एबा गौरीया महाकालीनि रुप लानो गोनां जादोंमोन। जाय असुरफोरा गासै देबता एबा इन्द्र राजानि सोरगो रायजोखौ मोननो आरो गावसोरनि गोहोजों सासन खालामनो थाखाय देबताफोरखौ फोजोबस्रांनो नाजादोंमोन। बेनिखायनो बिमा दुर्गा एबा संसारनि बयनिबो बिमा जानायलाय जगत जननी बिमाया बे दुथां दानब फोलेरखौ फोजोबस्रांनो थाखाय बेबायदि रुप लादोंमोन, जायखौ जों दिनै बिमा काली मुंजों मोनथि मोननाय जायो। बिमा कालीखौ न्याय होग्रा देवी अर्थात न्यायनि देवी होननाबो मोनथि मोननाय जायो। बे भिडिअनि गुबै सोंथियानो जादों जों बिमा कालीखौ न'आव फुजिनांगौ ना नाङा? बेखौ आं भिडिअनि जोबनायाव फोरमायथिगोन। जों बे फुजाखौ न'आव होयोब्ला मा जायो? दा जों बिमा कालीनि सोमोन्दै एसे मिथिना लाग्रोनि। पौराणिक सल' बायदियै इसोर शिबा गावनि बिसि पार्बतीखौ बुंनाय जादोंमोननो, जेब्ला संसाराव गाज्रि दुष्ट आखुनि बिबाङा बांगोन अब्ला नों बिसोरखौ फोजोबस्रांनांगोन होनना। बेबादिनो आं सिगाङाव फोरमायखाबोनाय दानब हारिया देबताफोरखौ बार हाजार बार गावसोरनि गाज्रि गोहोजों फोजोबस्रांनो जुजिदोंमोन। अब्ला बिमा पार्बतीया कालीनि रुप लानानै बै दानबफोरनि थैखौ लोंनो गोनां जादोंमोन। जगत जननी हिसाबै बिमाया बिसोरनि असुर फोलेरनि थैखौ थोबसेबो हायाव खोख्लैयाबालानो गावनि देहा सिङाव सोनानै लादोंमोन। मानो होनोब्ला बै दानबफोरनि थोबसे थैजोंनो बेबायदि राक्षसा आरोबाव जोनोम जाफिनोमोननो। बेखायनो बिमाया बिसोरनि थैखौ जेरावबो गोग्लैहोआलाबानो गावनो लोंजोबना लादोंमोन। बेबादिनो बे संसारावबो जेब्ला गाज्रि शक्तिया जोंनि देहायाव जायगा लायोबा सोरनिबा गाज्रि आत्माफोरा साफियोब्ला तन्त्र मन्त्रनि हेफाजाब लानाय जायो, नङा होनबा? सोरबा गिदिर तान्त्रिकनि जरियै जों बै दुष्ट शक्तिनिफ्राय रैखा मोननो हायो। बे तन्त्र मन्त्रनि गुबै गुरुआ जादों बिमा काली। बे कालीनि शक्तिखौ गिदिर अजा एबा तान्त्रिकफोरा बाहायो। दानिया सोंथिया बेसो, कालीनि फुजाखौ न'आव होयोब्ला मा जायो? बिमा कालीया तन्त्र मन्त्रनि गुबै गुरु हिसाबै जों रोंखा राखा नङाब्ला बे फुजाखौ होनो नाङानो। मानो होनोब्ला जों एसे एनै रोंब्लाबो बै फुजानि गासै बिधि बिधान मन्त्र एबा गुबै बाथ्राफोरखौ रोंजोबाब्ला बिमा कालीनि फुजाखौ होनो नाङानो। जुदि नोंथाङा बिमानाव माबा मोनसे इच्छाखौ लुबैना एबा मानिबा जाहोनाव बिमा कालीनि फुजाखौ होनो गोनां जायोब्ला आथा एबा रोंस्लाबै गियानजों बिमानि फुजाखौ होनो नाङानो। नङाब्ला जोंनि न'खराव मोजांनिख्रुइ उल्थासो जानोबो हागौनो आरोना। जेब्ला बिमा कालीनि फुजाखौ होगोन अब्ला बे फुजाया आबुं नियमजों जानांगौनो, नङाब्ला खैफोद जायोनो। बेखायनो नोंथांमोनाबो माब्लाबा बिमा कालीनो फुजा बावनो गोनां जायोब्ला रोंखा राखा तन्त्र मन्त्रनि पुजारी एबा अजा बेसोरखौ लानानै होबानो जाबाय। जों न'आव होग्रा जेरै बिश्वकर्मा, लक्ष्मी फुजा एबा जायखिजाया इसोरनि फुजा बेजों बे बिमा कालीनि फुजाजों सेम जाया। मानोना बिमा कालीया जादों आपार शक्ति गोनां, जाय शक्तिखौ आफा शिबनि थामथि मेगननिफ्राय जोनोम मोननाय होननाबो मोनथि मोननाय जायो। गाज्रिखौ फोजोबस्रांग्रा शक्ति हिसाबै बिमा कालीया जोबोर रागा गोसा।
बेखायनो जों माब्लाबाबो बिमा कालिनि मुङै जानला मेनला खोथा बाथ्राखौ बुंलाबायनो नाङानो। नोंथांमोना साननो नाङा बे बिमा कालिनि सक्तिया खालि गाज्रि खामानियावल' बाहायजायो होनना। मानोना बिमा कालिया न्यायनि देबि, बेखौ आं सिगाङावबो बुंबोखादों। जायहा अधोरोम खालामजादों, पाप खालामजादों, बेबादिनो बिमा कालिनि सिङाव गोबां देबि शक्तिफोरा हाबनानै थायोनो। जेरै गोथैसालिनि कालि सक्ति, मरगत कालि, फोर खायसे कालि शक्तिया गाज्रि खामानियाव बाहायजानाय जायोनो। जेब्ला जों न'आव कालिनि फुजा बावनो अब्ला बिमा कालिनि मोजां रुपखौसो फुजा होनांगौनो। जेब्ला जोंनो गोनांथि जायो अब्ला, बेखौ आं सिगाङावनो फोरमायखाबोनाय। जेब्ला जों न'आव फुजा होयो अब्ला माब्लाबाबो बोरमा, दाउ बेफोरखौ बावनो नाङानो आरोना। बिमा कालिनो जेब्ला थै थानाय मुवा बेसाद एबा बोलि होगोन अब्ला बिमानि गिथावना रुपासो सोमजिखाङोनो। जों जेब्ला न'आव बिमानो फुजा बावगोन अब्ला सात्विक मुवा यानि नालेंखर बेफोरबायदि मोजां बेसादखौ बिमानो बावनांगोनो। बिमाया बेजोंनो गोजोनोनो आरोना। जेब्ला बिमानि मुङाव फुजा बावगोन अब्ला गोजा बिबार एबा जबा बिबारखौ होनो नांथारगौ होनना मोनथि मोननाय जायो। जेब्ला जों बिमानो न'आव फुजा बावगोन अब्ला गोसोम सि आरो गोजा सि गाननो नाङा होननाबो मोनथि मोननाय जायो। लोगोफोर, नोंथांमोनाबो बिमा कालिनि सोमोन्दै एबा बेनि सिनायथिखौ बे भिडिअनि गेजेरजों बुरजा नङाब्लाबो एसेब्लाबो मोनथिनो मोनबाय जानांगौ। मानोना जों बेफोरबायदि खायसे बाथ्राखौ मोनथिनो लुबैयो, नाथाय बेफोरनि सोमोन्दै मोनथिना मोनस्लाबा। बेबादिनो जोंनि गोसोआव खालि सोंथिल' जाखांना थायो, नाथाय फिननाय नागिरना मोनस्लाबनाय जाया। बेखायनो आंबो सानबाय मा आंनि भिवार्स आगैमोना, आदामोना, आब'मोना जायफोर बेनि सोमोन्दै बारा मोजाङै मिन्थिस्लाबनाय जाया, बिथांमोना एसे एनैब्लाबो गियान सोलोंनो हाथों सानना बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों। लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि भिडिअनि बाथ्राफोरखौ एसेब्लाबो मोनदांमोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामलायबानो जाबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।